फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे आपडेट्सखौहाय लालांनो हागोन। बारा गोलाव खालामनो सानाखै, जागायलांदिनि। आरो भिडिअआ माबे टाइटेल बा माबे टपिकनि सायावहाय जानो थांगासिनो नोंथांमोना मिथिनो मोनखादों। बिदिब्ला जागायलांदिनि, बारा गोलाव खालामा आरोना। गोबांथार जोङो खुद्रि सारनाय नुनो मोनदों। बिखेखके आइजोफोरा खायफा बा सोरबा एसे रागा जोंदों आरोना। आंनिया मानो थालांखो, नोंसिनिया माबोरै हाबखो, एखेलगे होनाय नाम गोदानै एप्लाइ खालामनायफोराबो गोबांथार थालांदों। नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांदों ना, बा जानो थांगासिनो। बेनो जाहैबाय जोंहा अरुण'दयनि जिथुनिखि 1250 थाखा रां, बेखौहाय लानानै आइजोफोरा गोबां खुद्रिसारदों। खायफाना थालांदों आरो गोबांफोरनानो हाबदों, गोबांफोरनानो हाबाखै आरोना। आइजोफोरा खिन्थु बिराद डेन्जार जाखाबाय आजिखालि, माने सरखारनि रां मोनै दा एसे जुदि सोरनाबाफोर बाय मिस्टेक माबा मोनसे जानानै थालाङोब्ला एसेयावनो माने खुद्रियो आरोना। दुखु मोनो। आरो डाइरेक्टसो आजिखालि माने भटआल' फैथों, इलेक्सननि समावहाय भट फैयोब्ला भटखौ होआ होनना बुंखायो आरोना। आजिखालि बेबायदिसो जालांजोबखाबाय। दा जियानो हक, आइजोफोरा बांद्राय माने दुखु मोननाङा आरोना। फैसाया हाबगोन, बयबो मोनगोन आरो मोननो थांगासिनो दङ। माने जोंहा दा इलेक्सनबो फैनो थांगासिनोखा नै 26आवहाय बिधान सभानि जिथु इलेक्सन, बे इलेक्सनाबो फैनो थांगासिनो दङ बा जानो थांगासिनो दङ। बैसागुनि सिगांनो जागोन जाहैदों इलेक्सनाहाय। हाग्रामा सारआ खिन्थानानै होलांखाबाय रायजोफोरनो। आरो लोगोसे जोंहा नैबे अरुण'दयनि जायफोरना माने थालांनाय, गोदानै सोफिनगोन। माने दाखालि बेबायदिनो आपल'ड खालामनो हास्लाबजोबाखै, सम थोयैलाय। आरो दा बेबायदिनो जायफोरना थालांनाय गासैबो आपल'ड जाजोबगोन आरो फैसाखौ थाबैनो मोननो थांगासिनो दङ। माने गोदानै बेबायदिनो जोङो सोफिननांगोन आरोना, एप्लाइ खालामफिननांगोन। बेबायदिनो फर्मफोरखौहाय साबमिट खालामफिनगोन निस्सय। दा जियानो हक, आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांनि। हाग्रामा साराहाय रायजोफोरनो एसे खिन्थानानै होलांखादों आरोना। आं एसे क्लिप्सखौ होलांनि। बारा दुखु मोननाङा, आइजोफोरा माने एसे सावरायलायदों। नोंनिया बोरै मोनखो, आंनिया मानो थालांखो, एखेलगे होनायानो ना। एसे माने सावरायलायनाय जोङो खोनानो मोनदों आरो गोबाङानो दुखु मोनदों आरोना। मोननाय नंला नामा भटनि समाव, एबार माने भटखौ होआ बेबायदि आरो। आं एसे क्लिप्सखौ होलांनि। हाग्रामा साराहाय रायजोफोरनो मा मेसेज होलांदों ना। इलेक्सना आरो फैबावगासिनो दं। बैसागुनि सिगां जागोन। बैसागुनि सिगां मिथिदोंब्लाबो बुजियाखै बियो। बेथ' हारसासो नालाय। बैसागुखौ, बैसागु माने बिहु, नङा होमबा? बैसागुनि सिगां आरो इलेक्सन जाबावगोन। बिहर आगत आरो इलेक्सन दङ। जेन' दानिया बे दाखालि क'क्राझार टाउनाव चिफ मिनिस्टार फैदोंमोन, नङा होमबा? माला फैया? अरुण'दयआ प्रमद बर'आ बेखौनो गान गायनानै बेसेबां इलेक्सन थगायनानै जाबोखो। नै दाखालि जों होबाय अरुण'दयआ। অৰুণোদয় দিম বুলি প্ৰমোদ বড়োৱে কিমান বছৰ ইয়াৰ নামত মানে ৰাইজক ঠগাই পেলাই আহিছে। আমি কৈছো না অৰুণোদয় নাপায়, সি মিছা কৈছে। এতিয়া আমি অহাৰ লগে লগে অৰুণোদয় পাইছে না নাই? गोदानाबो हाबगोन र', गोदानाबो हाबगोन। दाखालि थारमाने माबा बै कम्पिउटार मा खालामगोन, आपल'ड जानाय बुजिला बोरै मिथिया। आपल'ड खालामगासिनो दं, माखासेखौ हास्लाबाखै। खिन्थु एकदम जों बुङो
दाखालि मैया मिटिं जाहरदोंना मैया मिटिं जाहरदों बे गोदान हास्लाबैफोरखौ सोफिनजोबनांगौ होननानै मैया मिटिं जादों डिसि अफिसाव मिथिबाय माखासेथ' मोनखाबाय सोरबा सोरबा मोननाय दङ दामाय अरुणोदय ना गैया सासेबो फंबायलै आखाइ दैखांनो मोनगोनब्रा दामाने गथ'फ्रा देङा मिलायाखै दा समाय मोनबावबाय जोङो लासैनो मावनो मिथिबाय अरुणोदय